지 खेबजानो 거니 뭐. थोस खेबालै 아유 फाग्लालाय गिबाय बे हिनजावनो हरजानो गिबाय बियो. हेलौ लोगोफोर नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय गासिखौबो बरायनाय जाबाय दा आं दंफैयो जाहैबाय नै खाथिनि माबा गेटआव आरोना नायनो हागोन नै भिउसआ माबायदि नै लोगोफोर माबायदि ओरैबायदि मोजां आरोना भिउसआ नै ओरैबायदि मोजां नैबे साइडजों थांला ओरैबायदि मोजां ना लामाया नैबे गेटआव दंफैयो आरोना आं नैबे गेटआव ओरैबायदि मोजां बेरायनो दा बाजैमोन फैगासिनो दं आरो बाजैमोन फैला आरो दस्रा जायगा बेरायबावनायसै आरोना नै ओरैबायदि मोजां नो फैगासिनो आरोना बाजैमोना गासिबो आदामोनाबो सिगां थाबायगासिनो दं नै दो बैया लायबावनोसै ओमफ्राय दा फैनोसै समावहाय कफि मन्जुरि जाबावनोसै कफि मन्जुरि जाग्रा मोनहां जाबाय नै ओरैबो कम्पानि बेजों रायजेंआ नै खरनो थावलायलायनानै कफि मन्जुरि जाग्राया नै बेहाय दा जाफैगोन बेहाय बेयाव थांग्रोनायसै आरो उधर घूमने के लिए जाएगा अभी आएगा हाँ कैमरा थांगासिनो जाहैबाय नै दख'ना गाननानै फैनांगौमोन जोङो मोनास्रिसो जालांबाय नै फट' खेबजानो फैग्राफ्रा बिदि जायो ओंखारथ'वा गारि नुवालै मोजां नैयाव वाटार दैहाय खेबजानो होनबा गिदिरथोदो गारि नै दा फट' खेबजालायखांबाय आरो गासैखौबो खेबजोब्बाय आंबो खेबजाबाय दा थांसिगोन रुम फारसे